देबरगाव ब्लक इउपिपिएल कमिटिया दिनै आइजो आरो लाइमोन गांखंनि गोदान आफाद दाफुंनानै लानाय जादों। लोगोसे देबरगाव ब्लक इउपिपिएल कमिटिनि मावखुलिखौबो बेखेवनाय जादों। गोबाव समनि उनाव दिनै इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनानै देबरगाव ब्लक इउपिपिएल कमिटिनि मावखुलिखौबो दाफुंनानै लानो हाबाय। बेखौनो गोजोननाय फोरमायदों देबरगाव ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरिया। लोगोसे बे मावखुलियाव थानानै गासै रायजो राजानि दुखु सुखुखौ नाहरनो हासिगोन आरो प्राइमारि थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बे मावखुलियावनो लिंहरनानै सावरायलायनायनि गेजेरजों ओनसोल जौगानायनि हाबा मावनायाव सुबिदा जासिगोन होननानै बुंथियो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गोदान मावखुलिखौ बेखेवनानै होफैदोंमोन। কিছুমান ব্যৱস্থা লোৱা হৈছে আৰু অহাকালি ডিষ্ট্ৰিক্ট ডিজাষ্টাৰ মেনেজমেণ্টৰ মিটিং অহাকালি লোৱা হ'ব আৰু কাউন্সিলৰ ফালৰ পৰাও তেওঁলোকে 29 তাৰিখত মিটিং লোৱাৰ কথাটো আমাক অৱগত কৰিছে। গতিকে আমি কালি DDMৰ যি মিটিং আছে সেই মিটিঙতো আমি আলোচনা কৰিম। মোৰ সমষ্টিত বা আমাৰ কোকৰাঝাৰত কি হৈ আছে এই কথাবিলাক আমি জিলা উপায়ুক্তই এটা সভা দিছে, তাত আমি আলোচনা কৰিম আৰু ইয়াৰ বাদেও যেহেতু কাউন্সিলৰটো এটা মিটিং হ'ব, এই গোটেই কথাবিলাক মই জিলা আৰু কাউন্সিলৰ লগত যোগাযোগ কৰি পেলাই য'ত মানে আমাৰ ইমাৰ্জেঞ্চি কাম কৰিব লগা আছে, অতি সোনকালে কৰিব লগা আছে, এনেকুৱা কিছুমান ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে মই প্ৰস্তুতি চলাইছোঁ আৰু যিবিলাক ডাঙৰ সমস্যা সেইবিলাক ৰাজ্য চৰকাৰৰ ওচৰত অৱগত ইতিমধ্যে কৰা হ'ল আৰু মই ভাবোঁ যে ৰাজ্য চৰকাৰৰ ফালৰ পৰা মই সঁহাৰি পাম। মানুহবিলাকে পৰিৱৰ্তন বিচাৰে আৰু তেনেকুৱাই পৰিৱৰ্তন বিচাৰি পেলাই তেওঁলোকে সুশাসন বিচাৰি পেলাই ইউপিপিএল চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত বহুত মানুহে ইউপিপিএল দলত যোগদান কৰিলে আৰু ময়ো বিধায়ক হোৱাৰ পিছত আৰু কোকৰাঝাৰ জিলাৰ মই ইউপিপিএলৰ সভাপতি হোৱাৰ পিছত দলটো আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে ময়ো বিভিন্ন পৰিকল্পনা কৰিছোঁ আৰু এইবিলাক ইতিমধ্যে কৰি থকা হৈছে। মই স্বচ্ছ আৰু নিকাৰে কাম কৰিব বিচাৰিছোঁ, যাৰ কাৰণে কোকৰাঝাৰ চহৰত বিধায়ক সেৱা কেন্দ্ৰ বুলি মই এটা কাৰ্যালয় মই খুলি লৈছোঁ, য'ত দিনে নিশাই মানুহবিলাকে যাব পাৰিব, কথা পাতিব পাৰিব, আবেদন জনাব পাৰিব। তাত মোৰ মানে ষ্টাফ আছে, তেওঁলোকক লগ কৰিব পাৰে। আগৰ সময়ছোৱাবিলাকত তেনেকুৱা হোৱা নাছিল, সহজভাৱে এজন বিধায়কক লগ কৰিব পাৰে। বিধায়ক নাথাকিলেও বিধায়কৰ যিবিলাক ষ্টাফ আছে, অফিচ ষ্টাফ, তেওঁলোকক লগ কৰি পেলাই তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰিব পাৰে। এনেকুৱা এটা ব্যৱস্থা মই কৰিছোঁ, যাৰ কাৰণে ৰাইজে সন্তুষ্ট হৈছে, ভাল পাইছে। কাৰণ এজন বিধায়কক সদায় লগ পোৱাটো কঠিন, চৰকাৰী বহু কাৰ্যসূচী থাকে, তো এনেকুৱা ক্ষেত্ৰত এইটো ভাল পাইছে মানুহবিলাকে। আৰু মই সহজ সৰলভাৱে মানুহৰ লগত মই মিলি আছোঁ। মই যিহেতু গাঁৱত থাকোঁ, গাঁৱত থাকিয়ে কাম কৰিছোঁ, গতিকে মানে খুব বিনা দ্বিধাই মানুহবিলাকে লগ কৰিছে। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগত মোৰ আগৰ পৰা এটা মিলা প্ৰীতি আছে। গতিকে মই ৰাজনীতি অহাৰ পিছত মোৰ সেই সময়ৰ মোৰ লগৰীয়াসকল বা মোৰ শুভাকাংক্ষীসকলে যিসকলে আগত এই অঞ্চলটো বেয়া পৰিস্থিতিৰ কাৰণে ইউপিপিএলক ছাপোৰ্ট কৰিব পৰা নাছিল, তেওঁলোকে আজি মুকলিমূৰীয়াকৈ আহি ইউপিপিএলত যোগদান কৰিছে। গতিকে সেই ফালৰ পৰা আজি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টটো লাহে লাহে অধিক ভাল হৈ আহি আছে, অধিক সবল হৈ আহিছে আমাৰ যিসকলে ভাল ফলাফল কৰিলে তেওঁলোকলৈ মই প্ৰথমে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। কোকৰাঝাৰৰ দুখনমান বিদ্যালয়ৰ ৰিজাল্টটো মই চাইছোঁ, গোটেই ৰিজাল্টটো এতিয়ালৈকে চোৱা নাই। তো ভালকৈ উত্তীৰ্ণ কৰা সকলক মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। অসমত যাতে লাহে লাহে এই হ'লেও আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে আমাৰ যিবিলাক হাইস্কুল বা মেট্ৰিকৰ ৰিজাল্টটো ভাল হৈ আহি আছে। আমিও কামনা কৰোঁ কোকৰাঝাৰ যাতে পিছ পৰি নাথাকে, আমাৰ ৰিজাল্টবিলাকো যাতে ভাল হয়। তাৰ কাৰণে ব্যৱস্থা কিছুমান কৰাও হৈছে চৰকাৰৰ ফালৰ পৰা আৰু আমাৰ কাউন্সিলৰ ফালৰ পৰাও বিশেষকৈ গুৰুত্ব দিয়া হৈছে শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যাতে ভাল ফলাফল যাতে লাভ কৰিব পাৰে। সেইকাৰণে বড়োলেণ্ড এডুকেশ্যন পলিচি নামকৰণে কিছুমান কাৰ্যসূচীও লোৱা হৈছে, যাতে বড়োলেণ্ড অঞ্চলত থকা যিমানবিলাক স্কুল কলেজ আছে এই স্কুল কলেজবিলাকত যাতে আমি কোৱালিটি এডুকেশ্যন পাব পাৰোঁ বা দিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে কিছুমান ব্যৱস্থাও কৰা হৈছে। दिनैथ' देबरगाव ब्लकनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, मानो होननानै बुङोब्ला जोङो थांनाय समफोराव जोंहा बिसमुरियाव मोनसे टेम्परारि अफिस हिसाबै दंमोन, नाथाय जों बेबायदि पार्मानेन्ट अफिस जों मोननो थांथ'वाखैमोन।
आरो बिनि थाखायनो जोंहा गोबां थांनाय 17 बोसोराव जोङो माखासे खामानिफोरखौ जोङो माखासे कमिउनिकेसनजों गेप जादोंमोन ओंखायनो जोङो सानदों दा बे तिनिआलि जायगाया जाहाथे मोनसे कमिउनिकेसननि थाखाय मोनसे सेन्टार होननानै जों सानना लादों दा बिनिखायनो आं सानो जे देग्लाय देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलआ बेहायनो जासिगोन आरो बिनि नोंथांमोना नुबाय निस्सय दिनै अपेनिं जाबाय एमएलए बिथाङा दिनै दासो बावै अपेनिं खालामनानै गालांबाय थ' आं आसा खालामो जे देबोरगाव ब्लकआ फैबाय थानाय समाव जों मोजांथारै बेहायनो थानानै जोङो गासैबो पार्टिनि थाखाय जों खामानि मावनो हागोन जोंनाव गासै 15टा प्राइमारि दं बे 15टा प्राइमारिनि गासै रायजो राजानि दुख समस्याफोरखौ जाहाथे जों बे ब्लक अफिसनि गेजेरजोंनो जोङो जाहाथे समाधान खालामनो हायो आं बेखौ आसा खालामो आरो जों फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु जोंहा 24 माने 2024आव जितु जोंहा एमपि दङ एमपि इलेक्सन दङ दा बे एमपि इलेक्सनाव जोङो गोख्रैयैनो जोंनि बिजाथिखौ जों बोरै देरहाहोनो हागोन जोङो जोंनि समस्ति हिसाबै जों खामानि मावनो थाखाय जोङो दिनै मोनसे जों अफिस मोनबाय आरो बेजों लोगोसे जोंहा 2025आव दङ जिहेतु जोंहा बिटिसि इलेक्सन जागोन बेहायबो जों सानो निस्सय बे अफिसनिफ्रायनो जों थानानै खामानि मावनो हागोन आरो जों देरहासारनायखौ जों लाबोनो हागोन जों ब्लक हिसाबै गोबां जोंनि जिल्लानि निदेक मिरुनि निदेक बायदि जों खामानि मावगासिनो दं नोंथांमोना निस्सय नुदों दैबानाफोराव लोमसाव जानानै थानाय गोबां रायजो राजाफोरा आलाय सिलाय जादोंमोन बिथांमोनखौ जोङो रेसननिफ्राय लानानै बिथांमोननो नांगौखिनि बिथांमोननि जानाय मुनानिफ्राय लानानै न' बां जिखिनि माने बिथांमोननो टेम्प'रारि हिसाबै जों लुना होदों आरो दाख्लै थांनाय जोङो जोंनि निदेकावनो जोङो जिल्ला आरो जोङो सिपनि माखासे टिमखौ लानानै जितु उल्टापानि सरलपारायाव जि मैदेरनि गाग्लोबनायजों सानै बेक्तिया थैदोंमोन आरो बिथां थैनायनि थाखायनो दिनै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे सिप माने जितु केयार फान्ड होननाय दङ बिनिफ्राय 1 लाख बिथांमोननो बे साननैसोनि गेजेरावनो होनायनि बेबस्थाखौ लादों बे निस्सय बे देबोरगाव ब्लकनि मोनसे जाफुंसारनाय होननानै सानना लायो जोङो आरो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा मोनगासिनो दं फिसा आरो साननैसोनि उनाव गोबां बेबायदिनो IBSफोर मोनगोन गोबां बेबायदिनो कुकार सुकारफोरखौ रानगासिनो दं आं सानो निस्सय बे ब्लक अफिसनिफ्रायनो गोबां रायजो राजाफ्रा गावनि मोननांगौखिनि बुस्थुफोरखौ मोनलांगोन होननानै आं सानो आङो देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जानानै आङो दिनैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो गोसोआव थुलुंगाखांनाय मोन्दों जोङो देबोरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि हिसाबै थांनाय एप्रिल दाननि 6 थारिखआव जोङो समायखिरा लादोंमोन बे समायखिरा लानाया दिनैहाय जोङो 3 दानाव आगान होबाय 3 दानाव आगान होनायनि लोगो लोगो जोङो जेब्लानाखि समायखिरा लादोंमोन बे समनिफ्राय जोङो गोबांथार नाजानायनि गेजेरजों जों गोब्राब खामानि मावबोदों गोजौ लेभेलनिफ्राय जेखिनि निर्देशफोर हरदों बे निर्देशफोरखौ लानानै जोङो खामानि मावबोगासिनो थादों नाथाय बे खामानि मावनायाव जोंहा जोंनि मावखुलि गैयैनि थाखाय एसे बेखायदा जानानै फैदोंमोन नाथाय जोंनि माखासे कर्मिफोरनि गोब्राब नाजानायाव दिनैहाय जोङो बे जोंनि देबोरगाव ब्लक कमिटिनि अफिसखौ मोनफुंनो हाबाय दिनैहाय जोंनि मानगोनां सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स सारनि आखाइजों बेखेवनानै जों बेखौ मावफुंनानै लानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो गेदेरथार थांखि लाबाय बे जोंनि गोदानै मोनफुंनाय बे अफिसावनो थानानै जोङो रायजो राजानि दुख सुख रायजो राजानि दुखु दाहाफोरखौ सिन्ता खालामनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेयाव थानानैनो जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 15टा प्राइमारिफोरनि गासै समस्याफोरखौ जों नोजोर हरनो थाखाय थांखि लादों आरो जेब्लानाखि गोनांथि जागोन बेयावनो जोङो प्राइमारिफोरखौ लेंहरनानै प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै जोङो बेयाव गासै समस्याफोरखौ लानानै सावरायबाय थानाय जागोन आरोबाव बेयाव थानानैनो जोङो ओनसोलखौ नायदिंगोन ओनसोलनि रायजो राजानि दुख सुखखौ जोङो नोजोर होनो थाखाय जोङो थांखि लादों दिनैहाय जोङो बे असिलायैनो दिनैहाय जोङो खामानि मावनायखौबो जागायबाय थादों आरो फैबाय थानाय समाव जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै जोङो गोख्रों खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो रायजो राजानि दुख सुखखौ नोजोर होनो थाखाय जों थांखि लादों आरो जोंहा फैबाय थानाय समाव जोङो थांनाय समफोराव जोंनि पार्टिनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनायफ्रा एसे बेले बेजे जादोंमोन नाथाय जों फैबाय थानाय समावहाय रायजो राजाफोरखौ लानानै खामानि मावनानै दिन्थिनानै फोथायनायखौ लाबोनो थाखाय जोङो थांखि लाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो जानजि खाफ्राबाय आरो बे अफिसावनो थानानै जोङो गासैबो समस्याफोरनि सायाव जों सानबाय थागोन खामानि मावलांबाय थागोन आरो नोंथांमोन मिडियानि जुगिदि जोंनो माखासे समस्याफोर फैयोब्ला नोंथांमोननि गेजेरजोंनो जों गासैखौबो मिथिहोगोन बेखौनो जों आसा खालामबाय मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।